Hi friends, आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लाना फैबावबाय। नोंथांमोना आंनि बे के बाग्लारि नर्थ इस्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो गोदान गोदान भिडिअफोरखौ नायलांबाय थादो। थौ जों दिनै गुन्दुरबिल हाजोआव मैदेरफोर फैदोंनो, बे मैदेरखौ नायनो थांनि। थौ बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर, बे जाबाय बड'लेण्ड एरिया। इसिग्राब मोजां नुहुरदोंना बेखौ बारगोन ना बारा? हा? बे दैसा एसे मोनसे दैसा दं, बे दैसाखौ देखायनो आं ना। बे दैमाखौ नै बे दैमाखौ जों बारनांगौ। जोंफोरो बारबाला बिथिं मोजां जायगा नुगौमोन, नाथाय दायो बारनो हागोन ना हाया बेफोरो एसे सानथावना। दायो बेयावहाय दे जोंनिया दानाबा मा मोनो मा मोना जानोसै। Mahal nih Mika? Mahal nih man? Udah tuh ya? Ini kayaknya sama juga bisa sok mengenai deh sok karena dapat demo sama ini maksudnya demo sama ini kadang ini saya kan nah mulai zaneo sepaka udah kan boiler nih ya. Guru tuh kok cari itu paharot cari nih guru tuh hati naik hati sabah Islami hati দেখা পাম না আপনালোকৰ ঘৰ ইয়াতে আছে এফালে আছে হাতী আমিতো হাতী চাব আহিছিল জংগল ভিতৰত থাকে फोरखौ नाहैयो बे लामाथिंनो आरो मैदेराबो बे लामाजोंनो फैयो, ओंखायनो एसे गिथावनाबो। बे माहा थांखो बे लोगोआ एसे सिगाङाव थांनायनि साबा गासैबो हाजो आरो दैमाफोर बेफोरो गासिबो बेफोरखौ नायनो थाखाय आं जोबोद इसामोन आरो नोंथांमोननो आं देखायनोबो इसामोन, नाथाय दिनै बे हाजोखौ आं जेनेका देखायनांगौ जेनेका देखायनो हाला, मानो होनब्ला मोनाबाय दायो। बे मोनानायजों लोगोसेनो हाथि मैदेरफोरा फैयो, बे मैदेरखौ गिनो गोनां। अब्लाबो आङो दायो एसे थांनानै नोंसोरनो देखायगोन, मानो होनब्ला बेखौ जोंफोरो नायनांगौ ना।
मोजां जायगाखौ नोंसोरनो आं देखायगोन। नै बेयो फिसा मोनसे दै हाजोनिफ्राय फैदों। बे हाजोनि दै, बे दैया गुसुथार, गुसु जाबाय नै बोथोरा। आं दायो गोजौआव थांनानै नोंसोरनो देखायनो नागिरदों। बे हाजोखौ बुङो कुन्दुरबिल हाजो। दिनै नोंथांमोना नुसिगोन, नायना लादो। मोनबाय नाय, आंखौ देखायबाय। आं सफैबाय नै गोजौआव। देखायबायलै फायै फायै बिराद गोजौ बेयो हाजोआ। मा मावदों बाबायावलाय? बिथिंहाय बै बे गामिनि रायजोफोरनि मोसौआ बिथिं फैयोना, बे हाजोआव फैयो। बे हाजोआवनो मोसौफोरा सानसे थायो आरो मोसाफ्राबो माब्लाबा मोसौखौ जायो होननानै खोनादों। गिनो मोनो आं बिथिं नोंथांमोननो जेनेखा देखायनांगौ देखायनो हाला, मानो होनब्ला मोनाहांदोंसै। जागायाबो नै बेफोरो गासैबो बे कुन्दुरबिल हाजो। नायहरदो नोंथांमोना, बैफोरो गासैबो जोंनि एरियानि जागा ना, गासैबो बेफोरो एसेग्राब मोजां नुयो नायनो थाखाय। बेनिफ्राय जि दोङो नुजोबो ना, ओंखायनो जोंफोरो दिनै नोंथांमोननो जेनेखा देखायनांगौ देखायनोबो हायासै। अब्लाबो बिसोरनो आङो एसे देखायबाय। मोजां जायगाफोरखौ आं बिदिनो देखायलांबाय थागोन। नोंसोरो जुदि आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामोब्ला गासै मोजां जायगाफोरखौ नुबाय थागोन ना, नायनानै नोंसोरो लानो हागोन आरो माब्लाबा बेरायनोबो हागोन। बेफोरो गासैबो जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थानाय मोजां जायगाफोर। आरो जोंफोर एसे साइडथिं थांनानै नोंसोरनो देखायबावगोन ना, नायना लादो। नोंबाय आं ओंखारबाय फाइनालि गोजौनिफ्राय, दायो गाहायाव ओंखारबाय आङो। एसेबां गोजौआव थाङो आं। नायदो, सफैफिनबाय आं। जेरै थांनानै बिदिनो नै मोसौ लावखारफोर फैगासिनो दं। नाथाय बिसोरो सानफ्रोमबो बे एरियायाव थाबाय थानायखाय गिलाना, जोबोद गिनाय मोनो। ओंखायनो आङो थांनोसै आरो मोनसे गुबुन जायगाथिं आं नोंसोरनो देखायनो नाजादों। नै बे गासैबो दैमा, अन्थाइ बाला गोजा ना, अन्थाइ बाला गोजा। नायदो नै अन्थाइ बाला गोजा गासैबो। बिदिनो दायो बे ओनसोलावहाय पिकनिक स्पट जागोन होननाय खोनादों। नाथाय मा जागोन बेखौ मिथिया। अब्लाबो जोंफोरो नेना थागोन, सानसे जों नुफिनगोन बे जायगाखौ ना। गोजौनिफ्राय ओंखारखायोबोला जल्दि फैयो आरो मेङाबो ना, गोजौआव उथिबासो मेङो। गोलोमबायलै। नै बे जाबाय मोनाबिलिनि भिउ। नायदो माबायदि जायगाया एसेबां मोजां समायना। जों बेखौ नोंथांनो एसे देखायनो नागिरदों माबायदि जायगाया। आं नोंसोरनो देखायनो। नाय, आंलाय बिथिं थांगोन ना, सिगांथिं थांनानै आं नोंसोरनो देखायगोन माबायदि मोजांथार। नै बे जायगाखौ नोंथांमोना नायनो इसाबोला
नायनो फैनो हागोन बिथिं दैमा दं नै बे दैमायाव बे खाथिनि मानसिफोरनिल'सो बाहादुरि आरो ने नायदो